गिबि गिबियावनो रंजालि बैसागु फोरबोनि आगुथि एबा एडभान्स आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। नंगौ दिनैनि बे फुंबिलि समावहाय हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव बोसोरे बिथांमोना बैसागु फालिनायनि सिगां लाइ खुन्था गायसननाय मोनसे हाबाफारि लायो आरो दिनै बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ आलासि हिसाबै लेंहरनानै दिनै जयैनो जों बे लाइ खुन्थाखौ गायसनना लानो हाबाय। थ' बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो अननाय जासिहरबाय। बिथांमोना दिनैहाय आंखौ लेंहरनानै सन्मान होनानै बिथांमोना दिनै बे खामानिखौ जयैनो आंनि आखाइजोंनो बा बिथांमोनजों जयै मावनानै लानो हानायनि थाखाय बेखौनो आङो बुंनो लुबैयो। थ' बैसागुआ जोंनि मोनसे फेस्टिभेल, बर' माहारिनि गिदिर मोनसे बियो फेस्टिभेल। बे फेस्टिभेलखौ जोङो रंजा बाजायैनो बरायनानै बिदाय होनाय समसिम जाहाथे जों बयबो बेखौ डिसिप्लिन मेनटेन खालामनानै मोजाङै फालियो आरो बे बैसागुनि गेजेरजोंनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारि एबा बैसागु फालिग्रा सुबुंफोरखौ आङो गुरैयै खावलायनो लुबैदों। बे बैसागुखौ जोङो एबारावहाय गाजा गोमजासिनैबाबो एबा मोजाङै खालामसिननानै जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस लाबोयो, इयुन जोलैफोरनो जोङो मोजां मोनसे नेरसोनथि देखायलाङो आरो बेजों लोगोसे बे बैसागु बोथोरनि गेजेरजोंनो एबा बे फोरबोनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि गेजेराव साफ्रोमबो बैसागु सिबिग्रा बे हगमाबिल गामिनि मानगोनां रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां मोनसे थासारि फैथों, बिथांमोननि जिउआव जाफुंसारनाय फैथों, बिथांमोनहा जाहाथे सिगां फारसे आवगायलांनानै गावसिनि जिबनाव नाम खालामनो हायो आरो बे ओनसोलाव सुख सान्ति थायो, बे जिनिसखौनो आङो कामना खालामनाय जाबाय। दिनै नोंथांमोनहा लाइ खुन्थादि गायसनबाय रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायनि मुङाव, बेवहाय सोर गाहाय आलासिबो बाहागो लाफैदों आरो नोंथाङा मा थांखिजोंहाय बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो? गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोंहा हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव 29थि रंजालि बैसागु फोरबो बे फोरबोखौ खुंफुंनो आखायाव लादों 17 आरो 18 एप्रिल खालार खालि। दा बेनि थाखायनो जोङो दिनै लाइ खुन्था गायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो 2 नं दतमा कनस्टिटुवेन्सिनि कंग्रेस बियाबनि बिजाथि बिरखां बर' सार बिथांखौ जोङो लाइ खुन्था गायनो थाखाय लिंहरनाय जादों। बेनिनो दा लाइ खुन्था गायनाय हाबाफारि बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा जोंहा 17 आरो 18 अक्ट' खालि जानो गोनां बैसागु फोरबो, बे फोरबोनि थाखाय 18 थारिख खालि जोंहा गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा लिंहरनाय जादों बर' समाजनि दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुदर बसुमतारी सार, बिथाङा गाहाय आलासि आरो बेजों लोगोसे जोंहा सायख'जानाय बिबुंथिगिरि सासे दंबावो। बेनो जाहैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर इन्दिरा बर' मेडाम, बिथांखौबो लिंहरनाय जादों। जोंनि हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिया बैसागु फोरबो खुंफुंनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय बर'नि हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि गामिनि खुंफुंनायजों लोगोसे जोङो जोंनि गामियाव थुलुंगा बान्था होनाय जायो। बे बान्थायाव जोङो थाखो 5 निफ्राय थाखो 6 आव गबोनाय बिथांनो साबसिन मार्क्स मोनगिरि बिथांनो जोङो बान्था होनाय जायो, थुलुंगा बान्था। आरो लोगोसे थाखो 8 निफ्राय थाखो 9 आव गबोनाय बिथांमोननोबो थुलुंगा बान्था होनाय जायो। लोगोसे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय आरो ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय, बिदिनो लोगोसे बिए आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय, एमए आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायजों लोगोसे गामिनि साबसिन आबादारि आरो साबसिन गारजेन पेरेन्टस बिथांमोननोबो जोङो थुलुंगाखां बान्था होनायखौ जायो। बेनोसै। लोगोसे सरकारनिफ्रायथ' जोङो थांनाय 3 बोसोरसिमाव 1.5 लाख रां मोननाय जादोंमोन। देग्लाय दासिम खबर गैथ'वा, बेखौ माला मोनगोन बेखौ मिथिनाय जाथ'वाखै।